बाथौ बिबुंसार नायगिरि बयनिसिमबो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं बे समाव बावहरग्रोबाय। जोङो नदुवार बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा सिगांनि बोसोरफोरनिफ्रायनो जोङो नैबे लाइमोन आरो माइनावनि जि बादा, दा बेखौ जोङो सिगांनि बोसोरनिफ्रायनो जों लाबोबाय थादों। दा बेखौ लानायनि गुबै थांखिया बेनो, जोंनि जि इयुन जोलै जि लाइमोनफोर, दा बै लाइमोनफोरनो जोङो सिजौआरि गियान सोलांनो थाखाय, लोगोसे बाथौ धोरोमनि जि माखासे सान्थौ, दा बैखौ सोलांनो थाखाय जोङो नैबे बादानि गेजेरजों जों बेखौ लायो। नैबे बादायाव जोङो बेखौनो जों फोरोंनाय जायो, बाथौ सान्थौनि सायाव जोङो फोरोंथाइ होनाय जायो। बेजों लोगोसे जोङो जोंनि लाइमोनफोरखौ बाथौ धोरोमनि सायाव माबायदि बाहागो लानांगौ एबा बाथौ धोरोमखौ लानानै सोलोंथाइयाव माबायदि आवगायलांनांगौ, दा बिनि सायाव जोङो बेयाव जों सावरायनाय जायो। दा बेयाव जोङो बेखौनो जों नैबे लाइमोन बादानि गेजेरजों जों बेखौनो नोजोर बोनाय जायो। माने दाथ' फुजानि सम नालाय, दा बै बे माखासे हिन्दु धोरोमनि माखासे जि फुजाफोर, दा बैयाव जोंनि लाइमोनफोरखौ खोब जोङो गोबां बाहागो लाहैनायखौ जों नुनो मोनो। दा बिनिखायनो जोङो नैबे लाइमोन बादायाव जोङो बिथांमोनखौ थाहोनानै एबा बिजि खालामना दोननानै जोङो बैनिफ्राय थांनायनिफ्राय जों गोजानाव खालामनो, गोजानाव खालामनाय जों दा बेखौ लायो। दा बिनिखायनो जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो सिगांनिफ्रायनो बेखौ जोङो जाहाथे फुजा मेलायाव थांनाय, दा बैनिफ्राय जों माबोरै गोजानाव दोननो हायो, दा बैनि थाखाय जों बे लाइमोन बादाखौ जों लानाय जायो। दा गिबि हाबाफारि बायदियै जोंनाव जोङो साननैनि हाबाफारि जों लानाय जादों। दिनै फुंनि 10 रिंगानिफ्रायनो गाहाय दरखं बेखेवनाय, गाहाय नब्लां बेखेवनाय दङ। दा बेनिफ्राय थान्दै आजावनाय दङ। दा बेनि उनाव जोङो बाथौ सान्थौनि सायाव फोरोंथाइ होनाय, दा बे हाबाफारि दङ। बेनि उनाव बिदिनो आर'ज बादायलायनाय, आरो मोसानाय, बाथौ आर'ज, बाथौ मेथाइजों मोसानाय बादायलायनाय, दा बे दङ। बेनि उनाव मोनाबिलियाव जोंहा आर'ज दङ। दा बेनिफ्राय जोंहा लाइमोन आरो माइनाव आफादनि दा जर'खा सावरायमेल, बेयाव जोङो आलासि लिंहरनाय जादों। बेनि उनाव गाबोननि जि हाबाफारि, दा बेयाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङ, गोथैसि बावनाय दङ। दा बेनिफ्राय जोङो गाबोनो मोनसे हाबाफारि लाबावदेरदों, बाथौ धोरोमनि सायाव आनजाद, दा लाइमोनफोरनि थाखाय जोङो आनजाद लानाय जादों, दा बेखौ जों लादों। बेनिफ्राय गेवलां मेल दङ, गाबोननि जि गेवलां मेल, दा गेवलां मेलाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि मानगोनां आफादगिरि रजेन बर' सार बिथाङा नुजाथिफैगोन। दा बेखिनि हाबाफारिखौनो जों लानाय जादों। जोंहा दिनैनि जि मोनाबिलियाव जि जर'खा सावरायमेल, दा बेयाव बेखेवगिरि हिसाबै।